दा मेहेर नै माजों डिजे रनजों नै मादों रायज्लायगासिनो आरो Hello लोगोफोर खुलुमबाय नमस्ते वेलकाम बेक टू माय मट'गाल टिकलि इउटुब चेनेल फिन खनसेबाव बयखौबो बरायहरनाय थाबाय आंनि गोसो गोरबोजों ओमफ्राय दिनै भिडिअखौ नै आं लामा ससेनिफ्रायसो स्टार्ट खालामफैबाय माने आं जेब्ला न'निफ्राय ओंखारबोदोंमोन ना बिराद हाखु दाखु जाबोदों आरो बिनि थाखायनो न'निफ्राय आं इन्ट्र' होबोस्लाबनो हायासै लामा ससेनिफ्रायसो स्टार्ट खालामफैनाय जाबाय ओमफ्राय आङो अबे जायगायाव थांनो हाखु दाखु जाबोदों बेनो जाबाय आइ पवालि पिकनिक स्पटआवहाय बेयाव मोनसे इभेन्ट जानो थांगासिनो बेनो जाबाय BRM माने बड'लेण्ड राइडार्स मिट दा बियो आंनि फार्स्ट इभेन्ट आरोना ओंखायनो बिराद एक्साइटेड जानानै बिराद हाखु दाखु बिदि जाबोदोंबाय आरोना आङो ओमफ्रायहाय आइ पवालि पिकनिक स्पटआवबो एबारसो फार्स्ट टाइम थांगोन आङो थांफेराखै ओरैनो लामाखौ मिन्थिबाय आरो दाख्लै जे जोङो 1 जानुवारियावहाय जोंनि गामिनि सिख्लाफोर जोङो पिकनिक जाहैदोंमोन ना बेयाव नुलांदों आरोना आइ पवालि पिकनिक स्पट हाबग्रा लामाखौहाय दा थांगासिनो आरोना आङो बेजोंनो लासैहाय दा आङो माबा बारबोखाबाय बासुगाव बारबोखाबाय आरो खासिक'त्रा मोननोसै दा लासै थांगासिनो ओमफ्राय नोंथांमोना सोर BRM खौ नायनो एक्साइटेड एसे कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय खिन्थु नैबे आंनि भिडिअआ फैगौ मानि नोंथांमोनहा आलदा इउटिउबारनि भिडिअ नुखासिगोन आरोना होमबाबो नैबे आंनि भिडिअखौ नायबावदो आरो ओमफ्रायहाय दा मट' भ्लग भिडिअआबो आंना बिराद गोबावजोंसो फैबाय नोंथांमोना सोर नेनानै दंमोन थाबैनो कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो ना मा होनो दा आं भिडिअखौ स्टार्ट खालामखाबाय नोंथांमोनहा फैफाबाय थादोल' आंजों BRM नायनो हेलौ ओमफ्राय लोगोफोर आं मोनसे खोथाबो बुंनो नागिरदों आरोना नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनहा मोजाङै खोनासं आरोना आंनि खोथाखौ आङो आंनि बाइकखौहाय सेल खालामनो नागिरबाय आरोना सेल खालामसिगोन फानसिगोन दा नोंथांमोनहा जुदि सोरबाफोर लानो गोसोबा माने सेकेन्ड हेन्ड बाइक नागिरदोंबा एसे कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय प्लास आङो आंनि जिमेल आइडि खौहाय स्क्रिनावबो होना होखाबाय दा बेयावबो मेसेज खालामहरनो हागोन आरो दा सोरबाफोर जुदि लायोबा आरो नोंनि लोगोफोर जुदि लायोबा माने बाइक लानो नागिरदोंबा माने आंनि भिडिअखौ नोंनि लोगोफ्रा नुसनाखैबो जानो हागौ ओंखायनो नोंसिनि लोगोनो खोन्थालायबानो जाबाय जुदि सोरबाफोर बाइक नागिरदोंबा आरो दा बेनो आंनि खोथाया ओंखायनो आंनि बेनो फार्स्ट इभेन्ट आरो लास्ट इभेन्टबो जानो हागौ आरो लास्ट मट' भ्लग भिडिअबो जानो हागौ दा बेनो आरोना ओंखायनो आंनि नैबे भिडिअखौ नायजोबनो दाबाव आरोना स्किपबो दा खालाम दा लासै आं मोनसे खोथा इम्परटेन्ट खोथा खोन्थालांबाय थागोन दा नोंथांमोनहा फैफाबाय थादोल' BRM सिम दा आङो सौफैबाय बेंटल ओमफ्राय आंनि राइट साइडआवहाय फिल्ड नुदोंना बे फिल्डआवनो आङो आदा फैलावमोनखौहाय फार्स्ट टाइम लोगो हमफैजेनदोंमोन आरो ओमफ्राय नै माबा प्रग्राम जानो नागिरदों खोमा औवानि न' बानायगासिनो दा आङो बेंटल बाजारजों हाबलांनोसै ओमफ्राय बेंटल बाजार बारनानै आङो आदा फैलावखौहाय खनसे कल खालामनोसै बिसोरो माहाय दङ थानायाथ' हजोंहायनो थाखागोन बिसोरो आइ पवालियावनो ओमफ्राय दा नै आं गारिखौ लाखिबाय आदा फैलावनाव कल खालामसै नोंथांमोनहाबो खोनासंदो आरो मा बुंहरो आदा फैलावबो कल खालामदों आरो हेल' आं नै बेंटल मोनबाय ओमफ्राय नोंसोरो जोंबो दङ नों हायोबा दख'ना लाबोफानो हागोन नामा बेंटलाव बबे दखानावहाय आयौ ओमफ्राय दख'नाखौ दासो दख'ना दखान दंला बेंटलावहाय ओमफ्राय आं पेमेन्ट हरगासिनो नों नायना लाबोलाय दख'ना गोमो ओमफ्राय दख'ना गोमो जोबना गानथार दं ओमफ्राय दख'नाया दासो आरो ओमफ्राय रेडि गैखायामोन गैयालै नों फनबो मा फैयाबो दख'ना लांफानांगौ होननाया नै दख'ना गांनै लाबाय आरोना जोमग्राखौ नैबेखौ लाबाय ओमफ्राय दख'नाखौ नैबे गोथां कालार ओमफ्राय नैबे गोमो कालार दा बिसोर मोननैखौ लांनोसै आरो दा आङो बेंटल बाजारनिफ्राय दख'ना लानानै ओंखारबाय ओमफ्राय आङो बेंटल बाजाराव ना सानै राइडार्सफोर लोगो मोनदों आरोना बिसोर नै दा आंनि सिगाङाव दङ दा जों जमा थांगासिनो आरो ओमफ्रायहाय नै लामा सेरावनो गेट होनाय होखादों आइ पवालि पिकनिक स्पट वेलकाम बरायबाय होननानै दा जोङो हाबबोबाय आरो
दा बिनिफ्रायसो बेसे गोजानाव बेखौ मिन्थिला आङो थाब फैफेराखै नालाय आङो दा थांगासिनो आरो ओमफ्राय ना लामाया बिराद मोजां आरो गाज्रि लामा मोनबोआखै बेंटलनिफ्रायबो नै बिसिमा मोजाङानो सिगाङावबो मोजाङानो खोमा बेबायदि लामा मोजांबाना सिनस्रिया रुमाया आरोना बिराद मोजां मोनो गोलावसो जाजानो लुगैयो लामाखौ सालायबाय था आरो ओमफ्राय नै ब्रिडज मोननोसै लोगोफोर नै ब्रिडजखौ नुजेनबायानो नै गाखोजेनबाय ओमफ्राय नैबावबो बरायबाय वेलकाम होनानै होदों आरो नै ब्रिडजआ मोनजेनबाय लोगोफोर सहैथारनोसै BRM आव दा फैफाबाय थादोल' लोगोफोर आंजों ओमफ्राय नै ब्रिडजआवहाय निसान थुनानै होदों नै गोजा गोथां गोमो बिदिनो माथिं लेफ्ट साइडथिं बांसिन राइट साइडथिं एसे खम आरोना फारनैथिंबो समान बुरजा होनांगौमोन होनबा बांसिन समायनासिन नुगौमोन माखौ ब्रिडजखौहाय ओमफ्राय हनै माबा माबि सरि न'थ' नङा बियो बास माबा माबि नुहुरफ्लांबाय आङो हनै बे गुफुर नुनाया बिराद पिकनिक जाफैग्राफोर दं खोमा बिराद मानसि जायोनो आङो आलदानि भिडिअफोरावबो नुखादोंमोन आरोना ओमफ्राय नै ओरैजाय राइट साइडथिं जेबो गैया माबा बालाबारि अन्थाइ हाग्रा हुग्रासो नुहुरबाय आङो ओमफ्राय खालि ओरैजाय लेफ्ट साइडथिंल' आरो पिकनिक स्पटआहाय दा सहैगासिनो लोगोफोर फैफाबाय थादोल' नै फुरा एक्साइटेड आरो आङो ओमफ्राय नै हाबफैबायानो जों नै गाहायसिम ओमफ्राय नै बिराद मानसिफोर दंखायो नै पिकनिक जाग्राफ्रा पुलिसफोरबो नै ओमफ्राय नै बाव हेपि निउ इयार 2025 लिरदों आरो ओमफ्राय बिराद बैग्रि बिफां दं बावबो निज्लागुरियावबो बिराद बैग्रि बिफां दंमोन ओमफ्राय नैबावबो बिराद बैग्रि बिफां आरो नै दखान सखान ओरैजाय दखानारि माबि गेलेग्रा उन्दैफोरनि दङ ओमफ्राय ओरैजाय नै बिराद बुरजा मानसिफोर दं आरोना पिकनिक जाफैग्राफोर नै कमलायाथ' नै जारौ फानगासिनो भुटाननि कमला जोब खोमा बियो बिराद गोदै जायो भुटाननि कमलाया ओमफ्राय नै उन्दैफोर गेलेनो थाखायबो दङ मेरला बुस्थुफोर हनै नुदोंना बिसोरो उन्दैफोरनि गेलेग्राफोर आरो गोजा आरोना लायनाय आदा फैल' जोंना दख'नाखौ बाया गारा दख'नाखौ बाया गारा एकदम आंनो दख'नाखौलाय नोंनोसो लिंहरदों आङो हा दख'नाखौलाय नोंनि थाखायसो बिहरदों आङो गानदो दे हिनजाव लानानै फैनानै ओमफ्राय दख'ना मा होनदों To the host of this 5th edition Golden Rango Riders Motorcycle Club. And tonight we're gonna be having a host of events that is going to make this event even more eventful, even more memorable. A very special announcement once again. All the rider participants who have made their arrival yesterday are requested to kindly go to the entry gate and complete their check-in process. Check-in the Himalaya Project and the Blue Wings. The night will end in the tunes and the rhythm of DJ Ron, who will be making you dance on a tune on her cymbal. So as the day commences, I take this opportunity to welcome जोङो दा नै दै सेरावहाय बेरायहैनो नागिरदों आरो बिराद मोजां थुरिनि न' आरि बानायदोंना बेखौ नायनो ओमफ्राय नै बिसोरो गासिबो पिकनिक आरि जाफैग्रा गोजा आरो ओमफ्राय नै बिराद मोजां गराइ गारिबो गाखोनो हागोन गराइ गारिबो दंखायो आरो
ओंखारबोबाय दै सेरनिफ्राय बिराद मोजां फट' आरि लानानै ओमफ्राय डिजेरनाहाय नैबेलाय बेनो नोंथांमोनहा बांसिनानो मिन्थिखायो खोमा आदा फैलावनि गार्लफ्रेन्ड दा बेना नाइटआवहाय प्रग्राम दं आरोना स्टेजाव गाखोगोन बियो ओमफ्राय बियो रायलायदोंमोन खिन्थु बिनि रायलायनायखौ आङो होनो हायासै माने साइडआव बिराद लाउडलि मिउजिक दामदोंमोन कपिराइट फैगोन ना बिनि थाखायनो आं होफानो हायासै आरो दा बेखौनो बुंखादोंमोन बियो कि कपिराइट फैगोननि थाखाय जोङो बारा रायलायनाय जायासै मानाय जायासै बेखौनो बुंखादोंमोन बियो ओमफ्रायहाय दा नोंथांमोनहा बांसिनानो सिनायखायो खोमा डिजेरनखौहाय दा बेनो आरोना मोजाङै नायनानै लादो आंबो आदा फैलावनियाव नुनानै सिनायबाय आरोना आदा फैलावनि गार्लफ्रेन्ड डिजेरन होननानै दा बेना दा मोनायाव बिराद मोजां गान खनगोन दा जोङो नै सिङाव हाबफैफिनबाय ओमफ्राय नैबेलाय आदा फैलाव ओमफ्राय नैबे जाबाय डे एन्ड फ्ल' ओमफ्राय नैबेबो गल्डेन लेंगुनि मेम्बार आरो दा जोङो ओंखाम जाहैनोसै ओंखामबो उखैबाय ओमफ्राय नैबेनो जाबाय ओंखाम जाग्रा ओमफ्राय ओरैजाय स्टेज दा ओंखाम जाहैग्रोनोसै जोङो बहुत सुंदर सा जगह है वहाँ पे कुछ सेलेक्ट करके टेंट पिच करना है आदा मेहेर नै माजों डिजेरनजों नै मादों रायलायगासिनो आरो Well, boy, I'm busy now. I'm busy. How about the Siri? Siri is not virgin. Go, go. दा जोङो नै ओंखाम जानो नागिरबाय आरो ओमफ्राय ओंखाम जानायनि सिगां बेखौ एसे सुनानै लाग्रोसै आं प्लेटखौ माबा माबि थायोना बालाबालि हाद्रि आरि बानानै थायो ओंखायनो बाव आरामसे ओंखाम जाखांनानै आखाइ सुग्रा आरोना नै साबोनबो होनाय दंखायो बिदि खानानै होदों आरोना नै जासिगोनदां ओंखामा जासिगोन ओंखामा जाबाय जाबाय बेनि उनाव अमा नैबे अमा नै एबारनिया ओंखाम जानोसै दालि आरो अमा बेदर नैबेलाय नै आदाजों बाजैजों रायलायगासिनो आदाजों बाजैजों रायलायगासिनो आदा फैलावनि बाजै बियो ओमफ्राय नैबेना दासो सफैदों आरोना बेदिंफ्रा माने बिसोर मैया मोनायाव सफैदोंनो ओमफ्राय बाव लाबोथ'वाखैमोन आरोना ओमफ्राय दासो नैबे टेन्टआव लासिगोन आरोना बिसोरो माने बिसोर दिनै बेयावनो थागोन नालाय हर थागोन माने बेना नाइट प्रग्राम दं डिजेराव हा लाखिखादो हो औ लाखिखादो मानो फोरोंदो आनबक्सिं मा मा मोनो बेखौ नायनायदों रायलाय खिन्थानांसिगोन बे कपिराइट फैगोनदां औ dental kit bye.
प्रग्रामनि थाखाय फुरा रेडि खालामनानै दोनखानो नागिरदों आरो This is the 5th edition of Bodoland Riders Meet, and may I take